So, hi guys, gangge ang tini mono full nai mukhango fully boot hai nai nok nai dongni ang da full nai fully boot hai shongani Ke full pai kha gangge अब अंके कैसा मुखांग ने बागो अनेक उपकार खायो ताबो फुले मुखांग सुरुक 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 मुखांग कसां हायबो मा दंगो सुरुक सुरुक गै दंगो गांके मुखांग ने बागो अनेक जनि माने अनेक न उपकार खायो बा नांगमानि बिथि अबनि रेड उनखा बगै थांगा अबनि रेड आं ऑनलाइन ऑर्डर खायमाने आमा को ताबुकले 15 मिनिट उनखा रानी थांगा पोरा न इको इहे माने सुनानि बेलान दाय नांगो अतिखे खंके फाटि थांगो इको अतिखे के फाटिउ इको मखा सिगिन के सेला फुर के फाइबा नखना न रक इको नखना आइदि और फुल जाय गया और फुल जाग इको नाइ दिन और बुसुक डिफरेंस दं नखना दं kana के ताबुन न मखा सुबाय पाइ फुरुंनाय नरक उरो मेकअप खाना रंनि सानाय हेबा नांना लग सब फुरुंनाय नाइदि नुगि दं ना अनेक डिफरेंस दं माने गांगे ताबु कैमरा वो हायना फाइका मखां सुबाय परे बिथि फुलबाय परे गांगे नखना नरक बाहाय इंखा नरक बो ट्राई खाय मानो अबिथि न ट्राई खाय नाइ दिन नरक बाससु गांगे मुखां रक हुवे हायना रक बतिसा मालायनाय हिंगाय न आं फाइनली मुखां रक सुवे दुइ रक तको बाय पाइखा गांगे ताबुनायदि आरे मुखां गांगे नरकबो यूज खाय मानो अबनो यूज खाय मुखांगो फुलि नायदि ट्राई खालायनाय दि नरकबो वाइसु गांगे नरक साइमन नाय परे नरक वानस कना जे आं मेकअप फुल का हनै आं मेकअप फुलया आबो बिथि फुलि पाइने आं जस्ट किसा क्रीम फुल का मुखांगा आसुक से आं कोनो मेकअप फुलया नरक पयतु जाय आंनि तंखे जुदि न नरक थांगै अबिथि न नरक ऑर्डर खालायनाय फुलि मानो आसनको के हामबाय ताइ नरन थाने कयमुं काइसा गांगे चैनल जे कताल फाइने रक बरक सब्सक्राइब खाइदि जाते बिसकांगो वीडियो फाइने निबागो गांगे ताइ जरि वीडियो न चाजाक तंग गांगे वीडियो न लाइक खाइदि ताइ निन दरक तंगे बरनो शेयर खाइदि इनखे ताइ कक सामा रक बा आनि वीडियो खामार मुंजासु जागा फाना तंग गांगे चामानि जागाबो तंगो चायानि जागाबो तंगो आबो तां साइमिया आ जागाओ नरक आनो किसा कमेंट केसे खनारदि तामुंनिया इनके नर निबागे असुकनो कयमु इनके तिनि निबागे असुकनो हामबाय।